खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ चिरांनि रुनिखाथायाव दिनै होस्रांनाय जादों। जों बयबो मिथिगौ आथिखालाव आसामाव आयेन बेरेखायै सरकारनि हायाव न' लुनानै थानाय सुबुंफोरखौ होखारनाय जाथाया सोलिबाय थानाय बायदिनो मैया आरोबाव बिटिआरनि चिरां जिल्लानि रुनिखाथा ओनसोलाव थानाय सरकारि हायाव आयेन बेरेखायै थानाय बर' सुबुंफोरखौ होखारनाय जायो होनना मिथिदों। मख'जाथावदि बे होखारजानाय सुबुंफोरा उदालगुरि, दिखियाजुलि आरो गुबुन गुबुन जिल्लाफ्राव गावबा गाव हा-हु न' बां थाखानानैब्लाबो बे जायगायाव लब जानानै थाफैदोंमोन होनना हाग्रा बिफाननिफ्राय फोरमायथिना होदों। लोगोसे बिसोरखौ होखारनायनि सिगाङाव खौरां हरग्रोनाय जाखादोंमोन होननाबो हाग्रा बिफाननि मावथिगिरि बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिना होदों। फारसेथिं बे जायगायाव गासै 50सो नखरफोर दंमोन होननाबो मिथिहोनाय जादों। पाकिस्तानाव मस्जिदावनो मोनसे गिख्रंथाव बमा बेरफ्रुसारदों। मिथिनाय बायदिब्ला बे बमा बेरफ्रुसारनायाव 2 थैबाय आरो खमावबो सा 50 नामाज फरायबाय थानाय सुबुंफोरानो गोब्राब जोखोम जाबाय। नाथाय थैनायनि अनजिमाया बारायबावगोन होनना मिथिदों। जाथाया मस्जिदाव नामाज फरायबाय थानाय समावनो जादों होनना मिथिबावदों। मख'जाथावदि आथिखालाव जाथायनि सायाव पाकिस्ताननि पुलिसआ नायबिजिरनायखौ सोलिहोबायब्लाबो दासिम जाथायजों सोर सोमोन्दो दं बेखौ मिथिथ'नाय जायाखै होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। भारतनि बिसायख'थि आय'गखौ लोगो हमदों। आथिखालाव आसामाव बिसायख'थिनि बियाबफोरखौ दाफामफिननो नागिरबाय थानाय समावनो मैया बनसु एक्शन देबी दिरेन हानजाजों लोगोसे माखासे आफादफोरा दिल्लीयाव थांनानै भारतनि चिफ इलेक्शन कमिशनखौ लोगो हमनानै गांसे गोसोखांलाइ गथायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बिथांमोनहा चिफ इलेक्शन कमिशनारखौ लोगो हमनानै आथिखालाव क'क्राझार लक सभा बियाबखौ सिगांनि बादिनो एसटि रिजार्भैनो दोननो खावलायो आरो गोदानै दाजानो गोनां उदालगुरि बियाबखौबो एसटि रिजार्भेसन खालामनो थाखायबो खावलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरनि सिमा बारायनायखौ लानानै पृथ्वीराज नारायणनि बुंफोरथि। थांनाय 2020 मायथाइयाव जेब्ला बिटिआर गोरोबथा जादोंमोन आरो बेनिनो 3.1 दफा बादियै थांनाय 26 जानुवारियाव बिटिआरनि सिमाखौ बारायनाय जादोंमोन। बे बिटिआरनि सिमा बारायनायखौ बिथाङा बरायनायजों लोगोसे जायफोरा बेखौ हेंथा खालामदों बै बिथांमोनखौ गोख्रों रावजों फिननाय होनानै बिथाङा बुंदों दि बिटिआरखौ गोबां सुबुंनि जिउ खोमानानैसो मोनदों। लोगोसे बेबायदि हेंथा खालामबाय थानाया मोनसे माहारियारि दाङाबाजि जानायनिसो मोनसे बिथिं होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिना होबावो। क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि मावख'आव हाबा मावग्रा मावसुमाफोरा मोनसे हाबा दोनथ'नाय हाबाफारि लादों। मिथिनाय बायदिब्ला दाखालि बावैसो क'क्राझारनि डिसि बर्नाली देखैया सासे 4थि थाखोनि मावसुमाखौ गाज्रियै बुनायखौ नोजोर लाखिनानै बे हाबाफारिखौ लादों। मख'जाथावदि बिथांमोननि थांखिया क'क्राझारनि मानगोनां डिसिआ आरोबाव जाहाथे इयुनाव रावबो मावसुमाफोरखौ देहायारि साजा होबावा बेनि थाखायनो बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथांमोनहा फोरमायथिना होदों। हेलेमनि खावरि फोथाराव गोख्रों सोमावसारनाय। थांनाय 26 जानुवारियाव जेब्ला आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआरनि दफा बादियै सानजाहाजों थानाय माखासे बर' मैखोम थानाय गामिफोरखौ सोसननो फोसावनायखौ लानानै गोबां बर' नङै सुबुंफोरा सोमावसारबाय थानाय बायदिनो मैयाबो आरो हेलेमनि खावरि फोथाराव सरकारनि हेंथायै मैखोमै सोमावसारनाय जायो, जेराव बिथांमोनहा माब्लाबाबो बिटिआरआव हाबा आरो सरकारा बे थांखिखौ थाबैनो बोखांना लाफिननांगौ नङाब्ला बायदि बायदि बांसिनै सरकारनि बेरेखायै सोमावसारनाया जालांबाय थागोन होननाबो खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोनहा बुंथिना होदों। मुसलमान सुबुंफोरनि थाखाय एमपि बदरुद्दिन आजमलआ खावलायदों। बिथाङा बुंदों दि 14 बोसोर बैसोनि सुबुंफोरा मस्जिदाव जुलि जानो थाङोब्ला मस्जिदनि सामलायगिरिफोरा जुलिखौ होनो नाङा, खमसे खम 18 बोसोर बैसो जानो हो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंनाय बाथ्राखौ मानिदो, नङाब्ला बैसो जायियावनो जुलि लानानै सरकारजों हमजायोब्ला थैजासिम जेल जानांगोन, अब्ला मा खालाम
बायदि बायदि बाथ्रानि गेजेरजों सांग्रांथि होनाय रावजों बुंदों बिथां बद्रुद्दिन आजमल बिथाङा। देग्लाय 2023-24 मायथाइनि नवोदया फरायसालिनि अनलाइन एप्लाइ खालामनाय समा बारायनाय जाबाय। मख'जाथावदि थाखो 6नि थाखाय नवोदया फरायसालिनि एप्लाइ खालामनायखौ दिनै 31 जानुवारिसिम थि खालामना दोनदोंमोनब्लाबो दायो बेनि जोबथा समखौ फैगौ 8 फेब्रुवारिसिम बारायनाय जाबाय होनना मैया मोनसे मिथिसार बिलाइनि गेजेरजों मिथिहोनाय जादों। बेनिखायनो जायफोर फरायसाफोरा नवोदया फरायसालियाव फरायनो गोसो थाबैनो एप्लाइ खालामदो होनना आंनिफ्राय खावलायदेरनाय जाबाय। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।